वेलकाम बैक टू माय चैनल बड'सा प्रडाक्शन नै आरो मोनसे भिडिअ खोन्दो लाना फैलायबाय 2023 मायथाइनि बैसागो फालिना रंजानाय मोनसे नुथाय मनज कुमार बसुमतारीनि न'आव कसारिपारा गामिनि भिडिअखौ बेवहायनो जागायबाय आरो नायनोल' नाङा हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय गोजोन्थों। बेसेबांबा बोसोरनि न'लै बे टिभि नायनाय मलद बे न'आव आज 25 बोसोर सिगां टिभि जयै नायदोंमोन बे न'आवनो बेलाय 25 बोसोरनि इतिहास। आम्बे बादिके खबर ठीक दङ।
नुबाय